बे क'क्राझार मोनसे टाउनाव सानथामनि हाबाफारि दमासि मेला बेखौ बेखेवबाय दिनै बेखेवनाय जाबाय। बेनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि गासै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ मोनसे थुलुंगा होनाय आरो बियो आसाम स्टेट लाइभलिहुड मिशनजों खुंजानाय आरो एफिलिएटेड टु NRLM। दा बेखायनो आं बेहाय नुजाफैदों आरो फैनानै आं जोबोद मोजां मोनदों जे गोबां जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ बेहाय फैनानै जे गावसिनि जेनोखि रोंगौथि बेखौ दिनै प्रकास खालामनो मोनसे प्लेटफर्म मोनदों आरो आसा खालामदों बे प्रग्रामा मोजाङै मोजां जालांगोन आरो सानथामनि हाबाफारि बे कमप्लिट मोजाङै जागोन। आं खावलायदों गासैखौबो बेहाय खेबसे भिजिट खालामनानै आरो बे जोंनि जेनोखि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोर बिथांमोनखौ एसे थुलुंगा होफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपफोरा माबायदि बानजायनाय मोनजागोन बे हाबाफारिनि गेजेरजों? बे मोनसे प्लेटफर्म जे गावसिनि रोंगौथि आरो गावसोर मा मावदों बेखौ मोनसे फकास खालामनाय आरो बेहाय मोनसे इक'नमिक गावसिनि जेनोखि बुस्थुखौ फाननानै एसेब्लाबो इक'नमिक माबा मोनगोन माने राहा मोनगोन बेखौहाय आं फोथायनाय दं। बे क'क्राझार मोनसे टाउनाव सानथामनि हाबाफारि दमासि मेला बेखौ बेखेवबाय दिनै बेखेवनाय जाबाय। बेनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि गासै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ मोनसे थुलुंगा होनाय आरो बियो आसाम स्टेट लाइभलिहुड मिशनजों खुंजानाय आरो एफिलिएटेड टु NRLM। दा बेखायनो आं बेहाय नुजाफैदों आरो फैनानै आं जोबोद मोजां मोनदों जे गोबां जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ बेहाय फैनानै जे गावसिनि जेनोखि रोंगौथि बेखौ दिनै प्रकास खालामनो मोनसे प्लेटफर्म मोनदों आरो आसा खालामदों बे प्रग्रामा मोजाङै मोजां जालांगोन आरो सानथामनि हाबाफारि बे कमप्लिट मोजाङै जागोन। आं खावलायदों गासैखौबो बेहाय खेबसे भिजिट खालामनानै आरो बे जोंनि जेनोखि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोर बिथांमोनखौ एसे थुलुंगा होफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपफोरा माबायदि बानजायनाय मोनजागोन बे हाबाफारिनि गेजेरजों? बे मोनसे प्लेटफर्म जे गावसिनि रोंगौथि आरो गावसोर मा मावदों बेखौ मोनसे फकास खालामनाय आरो बेहाय मोनसे इक'नमिक गावसिनि जेनोखि बुस्थुखौ फाननानै एसेब्लाबो इक'नमिक माबा मोनगोन माने राहा मोनगोन बेखौहाय आं फोथायनाय दं। बे क'क्राझार मोनसे टाउनाव सानथामनि हाबाफारि दमासि मेला बेखौ बेखेवबाय दिनै बेखेवनाय जाबाय। बेनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि गासै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ मोनसे थुलुंगा होनाय आरो बियो आसाम स्टेट लाइभलिहुड मिशनजों खुंजानाय आरो एफिलिएटेड टु NRLM। दा बेखायनो आं बेहाय नुजाफैदों आरो फैनानै आं जोबोद मोजां मोनदों जे गोबां जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ बेहाय फैनानै जे गावसिनि जेनोखि रोंगौथि बेखौ दिनै प्रकास खालामनो मोनसे प्लेटफर्म मोनदों आरो आसा खालामदों बे प्रग्रामा मोजाङै मोजां जालांगोन आरो सानथामनि हाबाफारि बे कमप्लिट मोजाङै जागोन। आं खावलायदों गासैखौबो बेहाय खेबसे भिजिट खालामनानै आरो बे जोंनि जेनोखि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोर बिथांमोनखौ एसे थुलुंगा होफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपफोरा माबायदि बानजायनाय मोनजागोन बे हाबाफारिनि गेजेरजों? बे मोनसे प्लेटफर्म जे गावसिनि रोंगौथि आरो गावसोर मा मावदों बेखौ मोनसे फकास खालामनाय आरो बेहाय मोनसे इक'नमिक गावसिनि जेनोखि बुस्थुखौ फाननानै एसेब्लाबो इक'नमिक माबा मोनगोन माने राहा मोनगोन बेखौहाय आं फोथायनाय दं। बे क'क्राझार मोनसे टाउनाव सानथामनि हाबाफारि दमासि मेला बेखौ बेखेवबाय दिनै बेखेवनाय जाबाय। बेनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि गासै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ मोनसे थुलुंगा होनाय आरो बियो आसाम स्टेट लाइभलिहुड मिशनजों खुंजानाय आरो एफिलिएटेड टु NRLM। दा बेखायनो आं बेहाय नुजाफैदों आरो फैनानै आं जोबोद मोजां मोनदों जे गोबां जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ बेहाय फैनानै जे गावसिनि जेनोखि रोंगौथि बेखौ दिनै प्रकास खालामनो मोनसे प्लेटफर्म मोनदों आरो आसा खालामदों बे प्रग्रामा मोजाङै मोजां जालांगोन आरो सानथामनि हाबाफारि बे कमप्लिट मोजाङै जागोन। आं खावलायदों गासैखौबो बेहाय खेबसे भिजिट खालामनानै आरो बे जोंनि जेनोखि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोर बिथांमोनखौ एसे थुलुंगा होफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपफोरा माबायदि बानजायनाय मोनजागोन बे हाबाफारिनि गेजेरजों? बे मोनसे प्लेटफर्म जे गावसिनि रोंगौथि आरो गावसोर मा मावदों बेखौ मोनसे फकास खालामनाय आरो बेहाय मोनसे इक'नमिक गावसिनि जेनोखि बुस्थुखौ फाननानै एसेब्लाबो इक'नमिक माबा मोनगोन माने राहा मोनगोन बेखौहाय आं फोथायनाय दं। बे क'क्राझार मोनसे